हेल' लोगोफोर गोबावजों खनसे गुरब्ला नुजाफैलायबाय दिनैनि गोदान भिडिअ'जों लोगोसे नोंथांमोननो मोनसे बे लालाय बागमारा होनोब्ला नोंथांमोनथ' गोबां मिथिखायो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो नै एसे ओरैहाय भुटान सिमना बर्डार नोंथांमोननो माखासे भिउ जायगाफोरखौ देखायनो थाखाय दिनै बे भिडिअ'खौ बानायनाय जालायबाय आरोखि ना लोगोफोर बा आङो गोबावसिम आरोखि ना नै दायो नैबे लामाजों थांनानै ओरैहाय जाहैबाय भुटान सिमना आरोखि ना नै बिसोरनो ओरैबायदि मोजां दं आरोखि ना ओमफ्राय दा जोङो बबेसिम थांनाय जायो आङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांनि गेजेराव देखायनो फैगासिनो दङ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर ना ओमफ्राय दायो थांसिगोन ओरै बै नुहुरनाय नैबेयाव जोङो माखासे जानाय लोंनाय माखासे खालामगोन आरोखि ना ओमफ्राय बिनि गेजेराव बबेयाव थांबावनाय जायो नायलांबावदो दा जोङो दंफैयो भुटान बर्डार लोगोफोर स' मोजां नांदोंब्ला मोजां नुदोंब्ला भिउफोरखौहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय दा जोङो नै माखासे आंनि लोगोफोर दङ नै जोङो सानब्रबलान जायो आरोखि ना नै जोङो ब्रादारमोन दङ हेलौ नायदो नै ओरैबायदि मोजां दा मोजां दा खबर सबर ना जोङो ओरैबायदि सानब्रबलान रायलायब्रबलान जायो दै लोगोफोर ओमफ्राय मा खालामनानै थागोन होननानै नैबे भुटान सिमनाफोरखौनो देखायनो फैबाय आरोना नायलांदो लोगोफोर थ' बेबायदिनो फैयै जोङो मोनसे नै सिमना बोखावनाय भुटानजों जोंनि इण्डियाजों आरोना मोनसे सिमना बोखावनाय जायगाखौ बेबायदिनो लावदुम जायगाखौ नुफैबाय जों नै लोगोफोर थ' नायबाय थाब्लानो जाबाय नै ओरैहाय भुटान जाहैबाय दा नुबायना ना भुटान BPS 173 नैबे जिनाखि इण्डियानजों भुटानजों सिमना बोखावनाय नैबे जायगाखौ जोङो लकेसनखौ मोनफैबाय थ' बियो जाहैबाय इण्डियान BP 173 बेबा मा जायो बिखौथ' जों भुटान होननानै सिनायबाय ओमफ्राय पिखौसो मा मोनथाय सालथेमोन पाब्लिक मोनसे जाहैबाय मिथियाखिसै जिखुनु जाया लोगोफोर नायदो नै बेखौनो दिनै मोनसे बोखावनाय जादों आरोना गेजेरावहाय नै थ' माबायदि नुलांबावगोन जिखुनु नै बियो गेजेराव ओरैहाय इण्डियान थाबाय ओरैहाय भुटान थाबाय जाहैबाय आरोखि ना थ' लोगोफोर थोबावदो मा नुलाङो ना माथो नै ओरैनो थांगोन जों लामाया नायदो बेसेबांबा सिनारि मोजां नुदोंना लोगोफोर ओरैबायदिहाय जोंलाय मानोथो बे भुटान हादोरनि मानसि जायाखैब्रा ओरैबायदि हाजो सामफ्रामबो नोंथांमोननो सिनारि देखायनोलाय आवजार बिफांफ्राबो ओरैबायदि समायना रमायना नै साला ओमफ्राय लोगोफोर नै बे कारेन्टखौ नै डाइरेक्ट भुटाननि लांदों ओरैहाय नुदोंना ओरै बे बुखौहाय भुटान डाइरेक्ट लांदों आरोना जोंनि इण्डियानिफ्राय बोनायमोन नामाथाय ओमफ्राय बैथ' खाथियावनो जाखाबाय नै हाजोफ्रा नायदो नुबाय दा बारा मोजां मबाइलाबो दाम खम बिराद सेसखा ओमफ्राय दा थांहोनायथ' जानाय नङा जिखुनु जों नै बै जायगायावनो दान्दिसे थानायसै ओमफ्राय बेयावनो सावरायलायनायसै आरोना लोगोफोर थ' गोबाव समसिममोन लोगोफोर आं नाजायो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो थाखाय नाथाय मा खालामनो माखासे समजों खारफानांगौ जायोना ओमफ्राय गारि मथरबो गैजाया बिनि थाखाय एसे प्रब्लेम आरोना दा नै नुहरखाबायना नोंसोरो खाथियावनोखासै नै लोगोफोर भुटाना बेनोखासै बिनिफ्राय नांबाय बांखारा होननाय बेयावनो थाबाय ओमफ्राय दा ओरैहाय नै भुटाननि मानसिफ्रा बहाय मोसौ खाफैलायखासै आरो नै नुबाय दा दै दौफैलायसै ओमफ्राय दा नोंसोर भुटाननि मानसिफोरजों जुदि क्लस थायोब्ला थांलायनो मोनो आरोखि ना ओमफ्राय जोंथ' क्लस गैया जाहैबाय ओरैहाय खाथिसै नै दा बै जों नै बेनि बे सेर थांगोन आरोखि जोङो लोगोफोर नै नुबाय दा जुम होनां देखायबाय आङो बैसिम थांखाबाय जोंबो सिगां हाबहैयोमोन पुलिसफ्रा भुटान पुलिसा दा भुटाननि पुलिसा थांहोलि आरोखि ना नै बिसिम एकदम जिबौ खुबैथारलायनानै फैबाय जों बेयावहाय लोगोफोर नोंथांमोना लोंनायसै जानायसै होनब्ला दस्रा बुजिनो हागौ जोङो बिदि लोंनाय जानाया दस्रासो ना दस्रा रोखोमसो आरो नै बिदि दे नायदो औ नै जोंना बिदिसो लोगोफोर स्प्राइट बायदिसिनासो लाबोयो दे जों बिदि जों लोंथारनायाव गैथारा नालाय ना माथो आदा औ दा जों नै दै बिदिसो दै मना लाबोलायखादों ओमफ्राय नायदो बेजों अयथासार मोजांखा अयथासार गोथावलै ओरैबायदि मोजां मोनो आं बेजों जानोहाय बे बुस्थुखौ लोंग्रोदो दे खम मोजां जागौमोन जों ओंखामखौ बिदिसो संहै लाबोना जाहैनांगौलै बेरायला औ जाबाय संना लाबोखानांगौ ने औ
ओइदि मालाबा लागु बिदिनिसो जायो गोजानाव लानाय बाइकजों मावलांनोसै दाबसे जायगा दंबावसो बेयाव बरिया बे मा होनो खान्थिसा बिफाङा गुफुर बारजोब्बाय बेयावनो दा बरिया नुगोन ओइ लामा दंजोबोनो जेरैबो ओइ नै बेंज्लाय इउटुबारा हनै सिगां बेंज्लाय इउटुबार इयो खान्दा दाल' हाजो गाखोनांगौलै होननानैल' फैखादों लंपेन्ट गाननानै खान्दा दा लंपेन्ट गाननानै मैया आयै मै ओइ मै नङारा आलाय मैसो होनदों मै गिदिरजासो सख्रा लागाव नै बैयाव खनसे आंनि गारिया गोदोफैदोंमोनलै बैयाव थांजायोरा थुरिबारियाव थांगासिनो दं लोगोफोर ओरैबायदि हाग्रा नै गोदो नै बेयावहाय आंनि एमफिला गोदोफैदों बहाय बे लामाजों फैनायावनो नै आन्दायफैबायसो बोरैसो लामायालाय बे आंनि एमफिला गोदोफैदों सिगां लामाया नै डेन्जारसो गैयालै बेयावनो गोदोफैदों नै आयु बे सिंजों थाङागौआ नै मामुलि नङा थो गिदिंदो थांदो ओइ दस्रा हाजोजों गाखोनायसै ओरै सिंसो नै मामुलि नामा आयु दहनदरा लायखा नै लामाखौनो सेरें बेरेंल' नुलायखायो लोगोफोर आला बेजों थांजागोन हाजोनि ना नै ओरैहाय खुखा खुखि ओरै जालाबायो आरोखि लोगोफोर थ' ओरै थांले दस्रा लामा लाफिनायसै जों नै ओरैहाय थ' लोगोफोर बेबायदिनो फैयै मोनसे साल बागानाव जोङो हाबफैबाय नै ओरैबायदि साल बागान दङ नोंथांमोना नायदो नै दा जोङो बेयावनो खेबलाबायनानै आरो नोंथांमोननो देखायनानै आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बेबायदिनो फैयै लोगोफोर नुबाय दा ना ओरैबायदि मोजां बेयाव अयथासार साल बिफां दङ गेदेर ओरैबायदि समायना नै शुटिंफोर लानोब्ला आयो बुंनानै फोजोबनो हाया लोगोफोर आरोना थ' लोगोफोर बे साल बिफांखौ नुनानै नोंथांमोना माबायदि नांदों गोसोआव कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर ना मा बुङो ओरैहाय नै अयथासार दङ जाहैबाय आबाब बिलाइ गोरलै खिलिनायजों थाथ'दोलै एसेसो बले रुयो मायै थैस नायदो नै लोगोफोर स' लोगोफोर माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन सोरबाफोर जुदि बेरायनो गोसोब्ला नोंथांमोना नैबे साल बागानाव फैनानै लिंबोफानो हागोन जों लिंबोनानै नोंथांमोनखौ देखायनो हागोन आरो बेबायदिनो फिल्म शुटिं शर्ट भिडिअ बायदिसिना लानो गोसोब्ला लाफैनो हागोन आरोखि ना स' लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय